bo YouTube বা media industry সারা ত্রিপুরা রাজ্য চিনি তৈসা তৈবে হাফং হাথাই লঙ্গা লুংচি তনাই চিনি ব্রু রামনাচুং সংগ্র চিনি थ दङ ब्रु संग्रमान्थ BSको YBA BSM bo संग्रमा बाके चो मेसेज नि नायो 20 कामो चिनी PBTG हाउसहोल्ड सार्वे उंनाय आबो उंथियो चिनी डिस्ट्रिक्ट बयनि तुइ फाराव को डाइरेक्टर सम होग्रा तुइ फाराव दङ बो डिपार्टमेन्ट बा बाके सम दङ ब्राउन खुंनाय एलाकाव थानाय YBA नो चिनाय चुदि नो चिनाय BSको नो चिनाय BSM नो चिनाय चैदिनो पारावो बिनि महा डकुमेन्ट्स प्रोइमपो सराय तातुने रनबो ये ब्राउनपो बो सार्वेयो मुं सैसियावनाय बं खादेनो बो जु संग्रिमाम थबेके साथायनि आगे बाले जे डकुमेन्ट दंखिने रखनो बनो हाय दो हे चौए साफिगे दंगाया मानि जु त्रिपुरा राज्यव सेकेन्ड चुं चिनि ब्रुरत जराबो दङ आगेबो सेकेन्ड चुं तनाय हिबा ताव सिदा कामायनो बो सामुं सक्सेस बो PBT जे मिशन कमप्लीट के काहाम खेने माबो पान्दाबो चुं चाइनि चुं विशेष के चिनि सार्वे तो जे चले तनाय वर्कर्स राव नाव कोनो कोनो रांखाव पुजा खावबाय आगेबो चिनि जतो तुइ फांदने राव रांखाव पुजा खावबाय नाखै यामानि चुंले ब्रुनि सोसाइटी नो काहाम खेनायनि रावसे चिनी ब्रुनो तावसिसा बेनिचुओ तुइ साननायने रसे मा खाफंला लै जाये साफे लै मान खेये बो सार्वेनो कमप्लीट केने ये जु बो BSको BSM YBA ब्रु संग्रमाम थ बेके सेंट्रल कमिटी बेके जतनो जुं बो कथे रक्से खैफिउ आमबो ये सानि मके बो डिस्ट्रिक्ट बयनि जे तुइ फावराव ब्राउन जानजानि ब्लक लेवल सेक्टर पार आबोदी के पंचायत लेवल के खुपरिनाय आबो खुपरिमनि मोटा बेदो आबोदी खेनो जानजानि जे चिनि फैमिलीज दंनायनि लीडर बा जे हेड दंनाय परिबारनि होग्राराव डकुमेन्ट रेडि के तैजनाय चिनि सार्वे थावये वाइनि वाइ थांलाय सनाय जाते युग मके वाइ थम बे सामचाये काम दायदि दायदि बो सार्वे कमप्लीट होनाय आके रांखाव पुजा रावबो सार्वे खेनेरो जदि साइन तनमके बोनो कुनो राव इनि नावया आखिर ये मा तनम के चिनि डिस्ट्रिक्ट लेवल तो फांतो ब्राह्मण खुमायु हिबा पारानि चुदि BSको YBA BSM ब्राह्मण बो खुंगे सामायु हिबा बरो कुनो राव लानैया अर्थात ब्राह्मणी बेरे सार्वे खेमनि क्लन्तो सिंसे गभर्नमेन्ट ऑफ ब्राह्मण ये सामा चंपै मबो दं के जतनो खाचा आंता सार्वे सिंगानो रवां जेता अबस कां तांगे थांनाय र नावनि राव मैसुया ख मावया खं तंनाय रख तं नि जुं खानाबो आबो रावले नाव जो तंबाय पैनाय मावमी तो ओखे जुं बनोति फांखे जुं बदल खुब्रिमा के जुं से लाहा चिथियो डाइरेक्ट रां हा फायनाय आबो राव नावथियो डाइरेक्ट सुनाय आमबाय बके जे काम पाय हां जरावले पार तांगो थानाय आबो तांगो बसे ना माइ मारमान माइनाय बो ये ना खा फंगो माइ आमान उबता क्रेदि जुंया जगलाहा चिथियो रांख्लाय फैनाय जुं आबो रामो नावथियो फैनाय बसुनो